दिनै बे सुबासे औवाया गैयाबा मा जागौमोन आं मिथिया बेबायदि सान्दुं गोसायाव आङो 12टानि सिगांनो फैदों 12टा जानो बेबायदिनो आधा घन्टासो सम दंमोन 11:30सोआव फैदों आङो बे दुब्लियाव 1 किल'मिटार बे टावारनि एसे ओरैजाय आरोना थ' सिगांजों आङो एसे मुलि सारबाय थादोंमोन माने फोथारावहाय ओरैबायदि अबस्था जाबाय माने फुरा आं सान्दुंखौ जाजोब्बाय 12टानि सान्दुंखौ दाना सारखांनानै मा जाखो बिसिमखौनो आङो न'सिम खारलांनो हाला सहैला नै थांखिफोरा बेयावनो दं थ' आं बेबायदि गारजाबजोब्बाय मना सना उपाय गैया गोबा गुफैजोब्बाय आं माने बेहाय थ' ओरैबायदि मोनामदों माने मुलियाहाय एक्सुवेलि आङो हाग्रा थैनायनि मुलि सारदोंमोन दे थ' गोबांफोरानो सारखायो बेखौ आं गिबायमोन माने मा जादों सानबायमोन आङो एसे गिनाय फैबायमोन आरोना थाबैनो दा एक्सुवेलि एकदम आं नारें लोंनांसिगोन आङो दासिमबो न' सहैयाखै मिथिनो मोनला आङो आगे पिछे सारबाय थाखायो थ' बेबायदिनो गोबां दिननि सिगांनिफ्राय माने आबाद मावगासिनो दंखायो आरोना नाथाय आङो दिनै अकस्मात कुनु दिन बेबायदि जाफेराखैमोन दिनै हरखाबै मानसिनि देहाया सानफ्रामबो एखे थायाना थ' बेबायदि जाथाय जायो आरो थ' आं बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर नंखाय नङा दे एकदम रियेल काहानि कुनु दिन माब्लाबाबो जायाखै आङो बेबायदि माने रिल्स बानायनो होननानै आङो मबाइलखौ लाना फैदोंमोन एक्सुवेलि थ' आङो रिल्स बानायबाय थायो बेबायदिनो फोथारनिबो दा जियानो हक नोंथांमोना एसे साबधान जा नैबे जुलाइ दानाव एक्सुवेलि एबारावहाय जोंनाव गोबांथार बेबायदिनो जुन जुलाइआव सारअन्थाइबो गावलांबायना थ' गोबांथार मानसिफोरा बेबायदि थाबैनो थैलांदों आरो जोङो एसे सान्दुंफोरखौ नायनानैहाय खामानिफोरखौ मावोब्लाबो जोङो एसे सेफ जायोब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थ' जोङो खामानिखौथ' मावखानांगोन खामानि मावाबा जोङो रावबो मोनजाया नाथायबा नैबे बोथोरखौ एसे नायोब्लानो जाबाय आरोना थ' लोगोफोर आङो बेखौनो शेयार खालामबाय आङो दा लासैनो थांबाय थादोंनि एकदम नंखाय खोथा नङा आरोना खुनु रोखोम माने ज्राव खारबोदों आङो बिसिम थ' माथो होनबावनो बिदिनोसै मानसिनि जिबना दसेनो मा जायो मा थायो मिथियाना अकस्मात दिनै मा जादों एक्सुवेलि आङो मा मुलिखौ मोनजाबाय नामा बिदि सानदोंमोन आरोना थ' थैबायमोन आं सानदों हाग्रा थैनायनि मुलियासो हाबजोब्बाय नामा खुगायाव नाथाय बे गेस जादों एक्सुवेलि न थ' बेबायदिनो सारनायावनो गोबां सारबायना थ' 3.5 बिगा बेबायदि सारबाय आङो थ' सारनायाव बेबायदि जाबाय बे सान्दुंनि थाखाय जादों आरो एक्सुवेलि थ' गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर नोंथांमोनाबो एसे साबधान जानानै सेफटि सारोब्लानो जाबाय आरोना बिराद गेस जायो हायोबा मोखाङाव बेबायदि खुगायाव मास्क बायदिसिना लागायोबा बेस्ट आरोना आं बेखौ खावलायनो सानो थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थैबायमोन दिनै माने गोजोन्थों बाय